बे समाव लाइमोन आरो माइनाव बिथांमोननि जा मोनसे सांग्रांथि धोरोमारि बे बेलायाव दिनै कक्लाबारि गोथार थानसालियाव हाबाफारि लादों बे हाबाफारियाव आंजों बे सालबारि गौथुमनि आफादगिरि दंफायो गोजोनथों नोंथांनि आङो दासान्दि सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नोंथाङा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मोनसे बाथ्रा मोनथिदों लुबैदों सालबारि बियाब दुलाराय सालबारि जिल्लायाव खोनादों मोनफ्रोमबो गामि बा बियाबफोरावहाय बेबायदि धोरोमसालि बा थानसालि बुंनांगोन जोङो बडिया गोदान बारा गिदिर जायाखै बोसोरसे जायाखै थेवब्लाबो जोङो बे समनिफ्राय दुलाराय बाथौ सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि बिनिफ्राय जोङो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां बियाबफोर बियाबफोरनि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो बियाबावनो मिथिंनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै आरो बे बाथौ धोरोमनि माखासे सिबिसालिफोरखौ थानसालिफोरखौ जोङो माबायदि मा राहाजों मोजां जौगाहोनो हागोन आरो माबोरै जोङो सुबुंनि गेजेराव हारि माहारिनि गेजेराव हागोन बे नोजोरखौ बोनानै जों थानसालिफोरखौ इतिमध्य मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानाय आसाम दर्पन होननाय मोनसे बिजोंनि गेजेरजों सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय माखासे स्किम होदों होननानै खोनादों बेनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमा डाइरेक्सन हरदों बे बियाबफोरनि गासैबो थानसालिफोरजों लोगोसे फोरखौ जोंनिसिम थाबै दैथायहर जोङो स्किम होनो लादों बेखौबो जों राननानै हरनो हायो बेनि गेजेरजों जोङो जोंनि बियाबफोरनि थानसालिफोरखौ जों फोसाबनो नाजादों जोंनि थानसालिफोरखौ आनसलिकनि सिङाव थानाय माखासे धोरोम मोजां एसे एनै रांफोर बुथुमबायनानै सान्दा खांनानै लाइमोन आरो माइनाव बिथांमोनखौ लानानै दोरोङारि बिथिं दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु दैदेनगिरि बिथांमोना सफैदों नोंथांमोननि बे सालबारि जिल्लायावहाय लाइमोन आरो माइनावफोरनि गेजेराव नोंथांमोना जोंनि धोरोमनि जिल्ला हिसाबै समाधान खालामनायाव मिरु गौथुमनिफ्राय जोंनो माबा नांनाय जादों जोंनो सहाय नांनाय जादों बे लेखायै जोंनि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बिथांमोनखौ जोङो सेन्ट्रेल कमिटिनि जोंनि बे जिल्लानि सिङाव थानाय धोरोमारि सांग्रांथि सेन्ट्रेलनिफ्राय बियाबफोरखौ समनि आंखालाव जों मोनथामल' खालामो दा बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों थोंजोङै लाइमोन आरो माइनाव बुंनो थाङोब्ला जोंनि गेजेराव धोरोमखौ इयुनाव जों जुदि मोजाङै महर होनो गोनांब्ला गाजा गोमजा गोख्रों खालामनो गोनांब्ला जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरनो मोजाङै लामा दिन्थिनानै बेखायनो जोङो लाइमोनफोरखौ लानानै जोबोद गोनांथार होननानै जों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसेफ्रावनो थां बा बबेबा आर'जफ्रावनो थां बबेबा थां जों लाइमोन माइनावफोरखौ जोंनि धोरोमखौ बांसिन मोनदों नालाय माइनाव आरो लाइमोननि गेजेराव धोरोमनि सांग्रांथिखौ लानाय जादों जोबोद गोजोननाय थाबाय जोंनि बाथौ बिबानखौ फोरमायनो थाखाय आबो दङ जों आबोनिफ्राय बाथ्रा लानो नागिरदों बे समावहाय आबो नोंथांखौ दिनै जिल्लानि कक्लाबारि गोथार थानसालियावहाय माइनाव मोनसे गेवलां बे गेवलां गौथुमानि
गुबै थांखिया जों दा मा फोरमायनो नागिरदों? गामि आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद नोजोरा जाहैबाय बाथौ धोरोमखौ जोङो धोरोमखौ धोरोमनि गेजेरजों बुहुमाव थांनानै बेखौ नोजोर होनानै जोङो लाइमोन आरो माइनावफोरा जुदि सांग्रां नङाब्ला जोंनि धोरोमखौ रैखाथि होनायाव जों फेलें जागोन। जों बेखौ नुहुरदों आरो बेखौ नुहुरनानै जों दिनै बे आथिखालनि समाव जाबाय खिन्थु दानि बे जों लाइमोनफोरखौ माइनावफोरखौ सांग्रां खालामनांगोन, जों रैखाथि होनो हानाय नङा आरो बेखौ साननानैनो जों सांग्रांथि मेलखौ लानांगोन। जियानो जा जायखिजाया आथिखालाव जोङो गुदि आफादफोरा मावसेयावबो जोङो गासैबो खामानिखौ मावजोबनो मोनाखै। बेनिखायनो लाइमोनफोरा मावनांगौ दङ होननानै धोरोमखौ रैखाथि होनायाव लाइमोनफोरा मावनांगौ गोबां दङ आरो इयुननि भबिसतआ लाइमोनफोरनि सायाव सोनारना थायो होननानै दिनै लाइमोनफोरखौ बांसिन गुरुत्व होनाय जादों आरो बेखौ जोङो जिल्ला कमिटिफोराव जोङो आल'सना खालामदों। गुदि आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद दा बे जोंनि बे कक्लाबारि बियाब बाथौ सिबिसालियाव।